आरो मोनानाव थांनोसै जोंहा दा माबा मोनसे माबा जाखादों बिसोरो जाबाबो जायो सिबाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आसा खालामबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आरो लाइक कमेन्ट शेयार खालामगोन होननानै दाहाय आङो थांनो ओंखारबाय लोगोफोर बङाइगाव थांसै आरोना ओमफ्राय जोंहानि सालबारिनि आब' फैगासिनो आं बेजों गिरगाबारियाव गाखोनानै थांफासिगोन आरोना गारियाव अखाबो हादों आरोना बोथोरा ओमफ्राय साथा हमबाय आं नै ससे थाबायबाय बैयाव फिलफिलि गाखोनानै थांसै आं दा बङाइगाव बागेश्वर मन्दिराव फुजा होग्रोगोन ओमफ्राय जोंहानि सासे सिस्टार दङ बेयावनो टाउनावनो थायो बङाइगावआव ओमफ्राय बेयाव हाबनानै जोङो दिनै एसे जाबोनोसै लोंबोनोसै आरोना थांसै मोनफैबाय जोङो बागेश्वरी मन्दिराव फुजा होग्रोनोसै फैद' सिबाय फैद' फैद' जाबा बा आङो सानसे बारथान सिगां जानांगौ आरो बेनोल'सो itu deh Iglakar baju sempurna nama baju मन्दिरखौ गिदिंबाय जों दानिया फुजाखौ होखांनानै बोरमा आगारगोन आरो ना नै गुमैया बोरमा लानानै आगोल आगोल जागासिनो गिदिंगासिनो गिदिंखांनानै बोरमाखौ आगारनांगौ फुजा होखांबाय जोंहा दा थांफिननोसै बङाइगावआव थांफिनसै ने आबैमोनाव आलासि जाहैनोसै ने दाना आरो मोनानाव थांनोसै जोंहा दा सेलफि नङा आबै दे गाखोफिनसै एबार थांफिनसै ने आबै आं गाखोगोन ना आइदै गोबोरखि गोजाथारहाय जायगाया मोनामनाय मोनदों एबार मोनफैलायबाय जोंहा मोनफैबाय दाउजों खुमब्रा लागावबाय सारायानो फिसा ओमफ्रायलाय मा मोननाय इयो अमा बिबु बिखा बिथैनो ओमफ्राय नै बे खांख्राइजों मैथा ना खर' थारुनजों ना अबेखौ जाख'गोन नै बेयो जाहैबाय थारुनजों ना मालाय ओंखाम जानो नागिरबायहाय एरलायो मा ओंख्रिहाय अमाजों दाउ अमाजों दाउ अमाजों दाउ अमाजों दाउ थोरसियाव होनसैलां मैथा मैथा नामा इयो
माबा मोनसे माबा जाखादों बिसोरो जाबाबो जाय नुबाय खोमा ना बन्द' खालामबाय सिगाङाव जाय नुखाबाय नुयि जायाना जाय सेपारेट खालामबाय सासे नुबानो जा थांनोसै एबार थांनो ओंखारबाय फैदो मानो रागा जों गेलेबावनो रागा जोंबाय आबै फैदो सेलफि लानोसै आं नोंखौ रागा जादोलै जा थांसै थादो नोंहा होमबालाय हारसिं थादो लेथ्राफोर मानसिजों बामजाया लेथ्रा मानसिजों बामजाया थांसै जोंहा थांसै नै थांसै दे बाय बाय थांसै फैदो बाय थांसै नै आबै ओरैनो हरदोलाय नै सेलफि लाबाय आं जोंखायो अ मामसियासो बेनो आसोल गथ'नाया बार बारबाय उन्दुनांगोन ओमफ्राय लोगोफोर आङो दा नै फिलफिलिजोंसो फैबाय आरोना बिसोर आंखौ बिजनेसै दोननानै थांफिनबाय आरोना बिस्राबो गोजानाव थांफिननांगौ नालाय ओमफ्राय बेखायनो आंखौ बिजनेसै दोनफैनानै थांबाय आरोना फुजा नायथ'थ' होननानै ओमफ्राय फुजायाव दसे हाबलांबाय आरो बिसोरो आङो हाबलायाखिसै लोगोफोर दाहाय आङो न' सफैबाय आरोना बिजिनिफ्राय आङो फिलफिलिजों फैदोंमोन ओमफ्राय दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय